Congratulations. যেটো BTC এতিয়া তেওঁ অকণ যেটো নেতৃত্ব প্ৰদান কৰিব এয়া আনন্দ এটা দিন বড় বলে বাকি আজ এয়াই আছিলে বড়জাতিক বিশ্বগৌৰৱ প্ৰতিষ্ঠা কৰাও আদৰ্শ जे जोंखौ गुबुन राजखान्थिगिरि बायदि जाहाथे नाया बिथांमोना जोंखौ गावनि बिदा फंबाय बायदि नायो आरो बेनिखायनो दिनैनि समाव जि एलाइन जादों बेखौ लानानै मोननैसो खोथा बुंदों कि गुबुनजों मानो एलाइन जानांगौ जोंजोंनो जानांगौ जोंथ' जोंनो अराय सम थानो लुबैयो नाथाय जों थानायावबो हारियाव गोबां जेंना जों थांनाय समाव नुबोदों दा नंखायनो मालायजों जोंनि जे एक्सपिरियेन्स जोङो बेखौ नायनो सानदों आरो जों बेवहाय खुनु कमप्रमाइज खालामाखै दिनै जे समायखिरा लागोन बेवहाय सानै चिफ आरो डेपुटि चिफ सानैबो जोंनि माहारिनि जागोन सासेया आं आरो सासेया बिथां गबिन्द बसुमतारी गोबाव सम सोमावसारबोनाय दा बिनि उनाव बाखि जि दङ जोंनि दिनैनि बे टीमाव जोंहा फेरेंगा बिथां दङ रन्जित बसुमतारी बिथाङाबो जोंनि सरकाराव मैखोम मोनसे बाहागो लागोन आरो गासैबो जोंनि देरहाबोनायजों लोगोसे गुबुन जायफोरा दिनै गुबुन दोलोआव दङ आं बिथांमोनखौ खावलायगोन जे खौसे जानानै नैबे 5 बोसोराव हारि दानायनि खामानियाव जों बयबो गोसो होनांगोन सर 2003 BTC एकर्ड जाबाय किन्तु जारिमिनारि सामिट थुलुंगाफोरा जेरैबायदि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जानांगौ बेखौ जायाखै बेनि सायाव सारनि माबा जर'खा नोजोर आरो थांखिफोर दंमोन नामा निश्चय दङ थुलुंगाफुरिखौ जों जौगाहोनांगोन बड'फानि न'खर आरो बेनि जोनोम जायगाखौ जों जौगाहोनांगोन आरो बेनि थाखाय आङो एबसुनि आफादगिरि थानायावनो जे बरागारिखौ मोनसे आदर्श गामि खालामनायनि मोनसे खोथा फोसावदोंमोन आरो बेखौ जोङो दायो खामानि मावनायखौ स्टार्ट खालामगोन